हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे आंनि गोदान ब्लगाव आरो फिन खेबसेबाव आंनि गोसो गोथारै खुलुमनाय बावहरनाय थाबाय स' लोगोफोर दा आङो ब्लग मा होनोमोनलाय ब्लगखौ फुंनिफ्राय स्टार्ट खालामाखै लोगोफोर टाइमा 11:30 जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय ओंखाम ओंख्रिबो मोनखांबाय स' लोगोफोर नायलांदो आं एसे एनै नोंथांमोननो फिसा फिसा शेयार खालामलांनोसैलाय लोगोफोर मा खालामो मा नुयो देखायलाबायनोसैलाय लोगोफोर स' आंनि भिडिअखौ इन्टारेस्टिं बा नायलांबाय थादो मा होनो लोगोफोर आंनि भिडिअखौ स्किप खालामनाङा लोगोफोर जोबजासिम नायलां आरो लोगोफोर मोनसे खोथा जाय आंनि भिडिअखौ गोदानै नायदों प्लिज लोगोफोर लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय आरो कमेन्टआव हरबानो जाबाय आंबो रिप्लाइ खालामफिनखायो लोगोफोर स' नायलांदो लोगोफोर जोंहा बाजैनो दख'ना आदि दानो हरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय दा बाजैया बेखौनो थुनगासिनो आरोना ओमफ्राय दा आंबो दसे थुनफाहैनोसै आरोना लोगोफोर नायलांदो लोगोफोर नै लोगोफोर बाजैया सागासिनानो सान्दुङाव माने दाबायदियाव सान्दुं दुंबाबो एसे ज्रोम जायोना गोजांनायानो खारखाया नै होबाय लोगोफोर दख'ना दानोसै आगर दायो होनदों नामा बाजै आगरनि दानोसै नै माने बेखौ आवा सिफायग्रोदों होनदों नामा बाजै नै लोगोफोर बाजैया नै बे बाजैयानो दागोन आरोना दायो जोंहा बाजैया मोजाङानो दाथारो आं थुननो र' लोगोफोर सोर नांगौ लोगोफोर कमेन्टआव खिथाहरदो आङो माबाना होगोन आरोना अनलाइन पिकिं खालामना होगोन नायदो लोगोफोर नै माने बेखौ ओरैहाय बेयाव दिन्थिनो हाबाबो बेखौ ओरै बारा ओरै बारलांहोनो नाङा आरोना नै बाजै हाइट जायो ओमफ्राय एसे ओरै हागौमानि गोजौआव सानांगौ आरोना गेजेराव सानांगौ आखाइखौ एसे ओरै फिदिंनांगौ ना नोरै एसे माबाना होनांगौ रोङोहाय लोगोफोर आंबो दानोसैलाय लोगोफोर माथो खालामनानै थानो ओरैनो बेखारलाय बाजैसो लागोन माने जोंहा बाजैनि आदि हरदों नालाय 20 खान 10 खानसो जागोन ना 10 खान जागोन आरो गांबा दाना आदि दानायाबो समान मोनसै आरो लोगोफोर ने बाजै समान मोनो दख'ना दख'नाखौबो देखायगोन आं नोंसिनो र' सोंब्ला ओमफ्राय जोंहा बाजैया दागोन आरो जोंहा आदि दाहोबाय एसे खुन्दुं थानानै लोगोफोर माबाबो जों सानो होनो जगाया नै जबाय नै जोंहा माबाबो थादों जगाया नै नायदो लोगोफोर नै लोगोफोर आंहा बेयाव अमा फिसा दोननो इदि बानायहोबाय आरोना ओमफ्राय दा हाहांबाय नै बानायगासिनो नै बेयाव अमा फिसा दोनगोन आरोना आं लोगोफोर नायदो नै बेराखौबो जा मोजां खाखाबाय नै गोरानो ओरैहायबो नै बैयो उखुमा बायबाय आरोना मान्दालि गोदान होनांगौ ओरैहाय ओमफ्राय खुन्थियाखौबो गोदान होबानो जागोन बियो बेयावनो दोननोसै आरोना आङो बारा गुवार बानायासै आरोना एसे गुवारानोखा सिङावहाय नै बैसिम आरो ओरैनो बैजों लामा दोनसै अमा हाबग्रा दोनहैनो हागोनदां बिसोरो गोबाव जोरनांगोन ना जा मोजां खाखादों मालाय
A few moments later. Fowai ni logoफोर जाहा था आयौ दा फौबाय नि जाहा आयौ सिख्लाफ्राबो फैजोबदों माथो नै था फुनायखौ नायफैजोबथारदोंहाय दे फुफैद' नै फुफैद' मिनाले फुफैद' दासो फैदों बे साला नै आयौ थिखोनो हालायलायासै आयौआ थांथारदों माथो नै लोगोफोर थाखौ बिदि फुनांगौ होमबा जबोआ ओइ जबायसो नै ए दसे जबाय आरो मिनालिया थाखोनो दानो रोङाखै नालाय मिनालिया थाखौनो दानो रोंथाराहाय दे रोंदोंहाय मिनालि रोंदों मिनालि नावसाय नै ओरै नाहरदो बा लोगो नै सासे लोगोआबो मा दानस'दों मिनालियालाय